बयखौबो गिबियावनो बरायबाय दिनै बे भिडिअनि गेजेरजों क्लास 10 नि मेथ्स चैप्टार 4 नि सोंनाय बिरां एबा एक्सारसाइज 4.3 नि 3 नम्बरनि 5 क्वेश्चन्सखौ जों सल्व खालामगोन सिगांनि भिडिअआव नोंसोरनो नैबे बुक्सआव नायबा नुगोन नोंसोरो नैबे 1 2 3 4 बे गासैखौ आं सल्व खालामनानै होजोबखांबाय जुदि नोंसोर बेफोरखौ नायोब्ला दिनै भिडिअखौ साबसिन बुजिगोन आरो जाय नायखांबाय बिसोरथ' बुजिखागोनानो स' नायाखैबा भिडिअखौ थांनानै नायबानो जाबाय बे दा नायबाय थानाय भिडिअनि डिसक्रिप्शननि गायाव आं लिंक होखादों बे लिंकखौ थुनानै नायबानो जाबाय आरो जुदि बायसान्स नैबे खनानि आइ बाटनाव लिंक नुबाय बायदोंबा दायो नों दा नायबाय थानाय समाव बे लिंकआव थांनानैबो नोंथांमोना नायहैनो हागोन स' नायलां 5 नाम्बाराव मा दङमोन 5 नाम्बाराव दंमोन x प्लास 1 बाय x इकुवेल टु 2 दंमोन स' x प्लास 1 बाय x इकुवेल टु 2 खौ जों मा खालामग्रोगोन नैबे महराव लाबोनो सेस्था खालामग्रोगोन नैबे मामोन ax स्क्वायर bx आरो c बे महराव लाबोनो सेस्था खालामग्रोगोन बे फर्माव होमबासो जों बेखौ सल्व खालामनो हागोन नङाबा हानाय नङा दा नोङो मोनसे खामानि मावजायो आं मा बुंबाय थादोंमोन सिगांनि भिडिअआव बुंबाय थादोंमोन गाहायाव मा दङ बेखौ गाहायाव जुदि मोनसे जिनिस दंबा जेनेबा गाहायाव मा नुदों नों x नुदोंना बे गासैखौबो गाहायनि x दंना बे गासैखौ बे x खौ गासैजोंबो बेजोंबो माल्टिप्लाइ खालाम जेरै आं सिगांनि भिडिअआव नोंसोरनो खिन्थादोंमोन नै बावहाय मा दंमोन 3 दंमोन ना बे 3 खौ आं गासैजोंबो बेजोंबो बैजोंबो गासैजोंबो माल्टिप्लाइ खालामदोंमोन ना आरो नै 4 आवबो नाय नोंसोरो 4 आव मा दंमोन गाहायाव 2 दंमोन ना बे 2 खौ आं मा बेजोंबो मोनथामजोंबो माल्टिप्लाइ खालामदोंमोन ना बेबायदिनो बेयावबो जों बेखौ माल्टिप्लाइ खालामगोन बा एलसिएम लाबाबो जागोन नो डाउट एलसिएम लानानैबो बानायनो हागोन होमबा बेजोंबो आं मा खालामसै x माल्टिप्लाइ खालामसै x इनटु x प्लास x इनटु 1 बाय x 2 जों x जों माल्टिप्लाइ जाबा मा जागोन 2x जागोन बयजोंबो x माल्टिप्लाइ खालामनांगोन डाइरेक्ट लिरबाय x जों x मा जायो x स्क्वायर जायो नोंसोर बयबो मिथिखागौ बे x आ गोजौआव बे x आ गाहायाव दै मानो होनबा बिनि गाहायाव 1 दङ बेजों दाननो हागोन नोङो मानो होनबा गेजेराव नोंहा माल्टिप्लाइ दं नालाय होमबा माला थालांखो नोंहा 1 बिथिं मा थालांखो 2x बयबो बुजिबाय बेखौ मोनफ्रोमजोंबो x माल्टिप्लाइ खालामनानै जों बिदि मोनबाय दानिया जोंहा बियो नैबे महराव फैहां जादों नाय x स्क्वायर x गोनांखौ जों लिरग्रोनि बेखौ इथिं लाबोबा मा जागोन माइनास 2x जागोन बेयो बिथिं मा दङ प्लास 1 खौ जों उनाव लिरबाय दायो नायदो नोंसोरो बियो नैबे महरजों नैबेजों एखे जादोंना जायाखै ax स्क्वायर बे ax स्क्वायरानो बेवहाय 1 दङ जों लिराखैसो नो डाउट बेखौ लिरबाबो जेबो नङा लिराबाबो जेबो नङा बे ax स्क्वायर बेनिफ्राय bx जादोंना जायाखै नै bx थ' जाबायना आरो c आ सोर c आ जायखिजाया गथा नाम्बार जायखिजाया गथा अनजिमा c अके होमबा बेवहाय प्लास माइनासखौ जेबो टेनसन लानाङा बाव प्लास आरो माइनास फैखागोन खिन्थु बेथ' बे महराव फैबाय नङा होमबा ax स्क्वायर bx आरो मा महराव फैबाय c इकुवेल टु 0 महराव फैबाय दानिया नों बेखौ मोनथाम आदबजों बानायनो हायो आं सिगाङावबो बुंबाय थाखादों बेवहाय आङो सानजाबगिरि बिजिरनाय आदबजों बानायनि एबा फेक्टराइजेसन मेथडजों बानायनो हागोन ना हाया फेक्टराइजेसन मेथडजों बानायनोबा मा खालामग्रोनांगौ सिगां x स्क्वायरजों थाफानाया सोरमोन बेवहाय जेबो गैया माने 1 बे 1 जों नैबे हारसिं थानाय c माने a जों c जों माल्टिप्लाइ खालामनांगौ बेवहाय a आ सोर 1 x स्क्वायरजों थाफानाया दै आरो हारसिं थानाया सोर c बे 1 जों 1 माल्टिप्लाइ खालामबा मा मोनो 1 अके खिन्थु नोंहा मा खालाम x जों थाफानायखौ बिनि उनाव नायदो x जों थाफानाया सोर 2 थारमाने नों मा खालामनांगौ मोननै नाम्बार नागिरनांगौ जायखौ प्लास खालामोब्ला बा माइनास खालामोब्ला नैबेखौ मोनगोन माने x जों थाफानायखौ मोनगोन खिन्थु माल्टिप्लाइ खालामबा नोंहा नैबे गोजौनि माल्टिप्लाइ खालामनानै बेसेबां मोन्दोंमोनलाय 1 मोन्दोंमोन बेखौ मोननांगोन होमबा मा नाम्बार 1 प्लास 1 बेसेबां जायो 2 1 इनटु 1 बेसेबां जायो 1 होमबा जों मा लानो हायो नै मा लानो हायो बिदिब्ला नैबे 2 नि जायगायाव जों मा लिरनो हागोन 1 प्लास 1 मानो 1 प्लास 1 लाखो मानो जों बेलेग लायासै मानो होनबा 1 प्लास 1 इकुवेल टु 2 1 इनटु 1 इकुवेल टु 1 माल्टिप्लाइ खालामनानै मोननायखौ मोननांगोन प्लास आ प्लास 1 आ 1 इकुवेल टु 0 आ 0 अके बे 2 नि जायगायाव जों 1 प्लास 1 होबानो जाबाय x आ x दानिया x नैबे x खौ 1 जों माल्टिप्लाइ खालामबा मा मोनगोन 1x बे x खौ 1 जों माल्टिप्लाइ खालामबा मा मोनगोन 1x ब्रेकेटनि सिङाव सोबा माल्टिप्लाइ जायो जों बयबो मिथिखागौ बेखौ होमबा दानिया ब्रेकेटखौ बोखारना होदो ब्रेकेटखौ बोखारबा बे प्लास 1x आ माइनास 1x जासिगोन बे प्लास 1x आ बाहेरनि माइनासजों 1x जासिगोन प्लास आ प्लास 1 आ 1 इकुवेल टु 0 आ 0 दानिया मा खालामदो नै बिसोर सानैजों लोगो जा बिसोर सानैजों लोगो जा माने बिसोर सानैनिफ्राय कमन ला बेवहाय x आ मोननै दं x स्क्वायर माने बेवहाय x आ मोनबेसे दङ मोनसे मोननै आरो मोनसेनिफ्राय मोनसे कमन लाजायो नोंसोर बयबो मिथिखागौ बेयावबो 1 दं बावबो 1 दं 1 कमन लाना होना होमबा मा थागोन बेवहाय x मोनसे थाबावगोन मानो 1x जों x जों माल्टिप्लाइ खालामबासो नों 1x स्क्वायर मोनगोन
माइनासा माइनास एक्सआ अलरेडि फैगोन 1x अलरेडि बाहेरायाव थांना दंखायो बाव माल' होदो नों 1ल' होदो 1xजों 1जों होमबासो नों 1x मोनगोन ना ब्रेकेट बोखारबा बेखौ मोनफिननांगोन ब्रेकेट बोखारबा मा जायो माल्टिप्लाइ बेयावथ' जोंहा बेयाव मा कमन ला 1 कमन ला 1 कमन लाबा सिङाव मा थागोन x माइनास 1 मानो x माइनास 1 थागोन नाय माइनास 1 जों x जों माल्टिप्लाइ खालामबा माइनास 1x माइनास 1 जों माइनास 1 जों माल्टिप्लाइ खालामबा मोनगोन प्लास 1 होमबा बावबो x माइनास 1 दं बावबो x माइनास 1 दं x माइनास 1 कमन लाबाय होमबा ब्रेकेट सिङाव बाहेरायाव थानाया थासिगोन 1x आरो माइनास 1 इक्वल टु 0 बिदिब्ला नों बिनिफ्राय मा लिरनो हायो देयरफर x माइनास 1 जों खनसे 0 नैबेजों खनसे 0 और नैबेजों 1x माइनास 1 जों खनसे मा लिरनो हायो 0 जों बेवहाय x नि भेलु दिहुननांगौ ओंखायनो जों बेजों खनसे 0 लिरनो हायो बेजों खनसे 0 लिरनो हायो आरो मानो 0 लिरनो हायो आं बेखौ सिगांनि भिडिअफ्राव एक्सप्लेन खालामबोबाय नोंसोर नायबानो मिथिगोन होमबा बेखौ इथिं बारोबा मा जागोन प्लास 1 थिग बिदिनो बेयावबो 1x माने x आनो लिरबाबो जेबो नङा लिराबाबो जेबो नङा 1x मिन्स x आनो बेखौ बिथिं बारोबा मा जागोन प्लास 1 स' x नि मोननै भेलु मोनबाय बेनो दिहुननो गोनां मा जागोन रोदा होमबा रोदाया मा रुट्सआ मोनसेया 1 आरो मोनसेयाबो 1 अके बेनो आरो दिहुननो गोनां इंलिश मिडियामफोरना रुट्स होननानै लिरबानो जाबाय 1 and 1 स' बेखौ जोङो मा मेथडजों बानायबाय फेक्टराइजेसन मेथड होनना बुङो बेखौ आं सिगांनि भिडिअ'आव नैबे मेथडखौ मा होनना बुङो जौगानाय मावसुलु बाहायनानै एबा इउजिं क्वाड्रेटिक इकुवेशन होनना बुङो बे मेथडजों बानायदोंमोन अके नैबेखौबो आङो नाम्बार 4खौबो बानायदोंमोन नोंसोर बे भिडिअखौ नायाखैबा नायना लानो हागोन बे भिडिअनि डिसक्रिपसन गाहायाव लिंक दङ आं खनसे खिन्थाबावखाबाय स' उननि भिडिअआव लोगो मोनगोन होनना आसा खालामबाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला चेनेलखौबो साबस्क्राइब खालामदो लोगोफोरनोबो शेयार खालामना होदो नांगौ जानाय मानसिफोरनो जेसेबां दङ बिसोरनो सार्कुलेट खालामजोबना हो बे भिडिअखौ जाहाथे बिथांमोनाबो आंनि बे भिडिअखौ नायनानै सोलोंना लानो हायो स' भिडिअखौ नायनायनि थाखाय जोबोद साबायखर गोजोन्थों